everyone, welcome back to Mitina's YouTube channel. So lwgwfwr ang मैया लाबोनाय दख'नाखौ गानबाय नै दख'नाखौ गानबाय आङो ओमफ्राय मादि नुगोथाय नै ब्लाउसखौबो गानबाय एक्चुअली आंहा दिनैहाय मानिपुरावहाय प्रग्राम दं आरो ओमफ्राय मा होनो दा ओंखायनो आं रेडि जाबाय आरो ओमफ्राय दा एसे दंबावो केरासेरा गानाखै आं गाननोसै ओमफ्राय केरासेरा गाननानै प्रग्रामाव थांसै आदा मेन्डेला मोनबो सफैखाबाय आरो जास्ट दासो जोंहानाव फैनानै थांबाय बिसोरो दा लोगो मोनगोन आरो बिथांमोनखौबो मा होनो दा नै ब्लगाव बिथांमोनखौबो एसे लाबोनोसै ओमफ्राय नायनोसै प्रग्रामा माबायदि थाङो लोगोफोर ओमफ्राय स' लोगोसे आंजों फैबाय थादो जोंनि मानिपुर जायगाखौबो एसे नायदो आरो प्रग्रामखौबो एसे नायदो लोगोफोर ना मा बुङो फैदो आंजों लोगोसे हाय लोगोफोर दिनैहाय आदा मेन्डेला आरो आदा जिजास ओमफ्राय माखासे आलासिफोर दिनै जोंहानाव फार्स्ट टाइम फैदों आरो मानिपुराव प्रग्राम दं नालाय ना प्रग्रामाव गानो फैदों ओमफ्राय दिनै जोंहानाव एसे हाबफैदों आरो साहा ता लोंहोनोसै ओमफ्राय लोगोसे दा प्रग्रामाव ओंखारलांसै दा आदा एसे माबा मोनसे बुंदों आंनि लोगोफोरखौ दे हाय गोजोन्थों Happy New Year Happy New Year आरो दा थांबाय थानोसै जोङो प्रग्रामाव दसेनि उनाव बाखि नायलांबाय थादो ना मा बुङो आदा जिजासा माबा मोनसे बुंहरदो खोमसि नुदों थाबाय बिथिंबो खोमसि नुदों ना गोदान बोसोरनि गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आरो अननायखौ बावहरग्रोबाय आरो लोगोसे दिनैनि बे हारिमुआव गुबुन गुबुन जायगानिफ्राय नुजाफैनो हानाय दैदेनगिरि मावथि बिथांमोनखौबो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो दिनै गावनि जायगायावनो आङो आलासि महरै नुजाफैनो मोननानै आरो गोसो गोरबोनिफ्राय दैदेनगिरि बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरबावो आरो गासैबो रायजो राजा आदा आब' बिब' फंबाय बिनानावमोनखौ गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव खेबसे साबायखर बावहरो दा रायजोफोरा आंनिफ्राय मा खोनासंनो लुगैदों गान खननाय ना मोसानाय नायग्रोनो लुगैदों आच्छा आङो दोंसे नोंथांमोननि सिगाङाव जे नोंथांमोना मिन्थिगौ आं सिंगारबो नङा आरो बेफोरबायदि स्टेजाव आं खनफेराखैबो दिनैनो आंना फार्स्ट आरो थेवब्लाबो आं खननो होननानै नोंथांमोननि सिगाङाव दिनै आं खनगोन आरो माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै बयखौबो खावलायबाय रायजोफोर स' बिदिब्ला आं गानखौनो खनग्रोनोसै ना मा बुङो रायजोफोर बयबो मोसानांगोन खिन्थु बयबो मोसानासो आं खनगोन मोसागोन ना दे बिदिब्ला आं खननोसै
एसेयावनो दोनथ'बाय आइजोफोर आरो थाबैनो लोगो मोनफिनगोन माथो रावबो मोसायाखै माथो रावबो मोसायाखै दे दा मोसायाबाबो उनावहाय आं मोसाबाथाय बयबो मोसाफानांगोन खिन्थु दा बिदिब्ला आं एसेयावनो दोनथ'बाय आइजोफोर आरो थाबैनो लोगो मोनफिनगोन जोबोद जोबोद साबायखर बिनानाव मिथिंगा नार्जारिसिम माबा बाथ्रा बुंहां मेगनजों माबा फोरमायहां माबा बाथ्रा बुंहां मेगनजों माबा फोरमायहां आंलाय मिथिखाबाय सना बोदै रे आदोर मालि सना बोदै रे आदोर मालि आदर माली सोना बोदे रे आदर माली सोना बोदे रे आदर माली सोना बोदे रे आदर माली थैंक यू खुलुमबाय Gomay jeray tabang jeray nama. Thank you.
200 रां लोगोसे जा लांगिन मारफुर आनसलिक कमिटिनि एबसुनि एडभाइजार सुकुमार बसुमतारी बिथांमोना बिनानावनि मोजां मोसानायखौ मोजां मोननानै नैबे बान्थाखौ होनाय जादों। बेखायनो बिनानावखौ नैबेवहाय फैनानै गावनि बान्थाखौ लांफैनो थाखाय आं गुरै खावलायदों। लोगोसे बान्था होगिरि बिथांमोनखौबो आङो खावलायदों गावनि आखाइजोंनो हरनो थाखाय। माया सुकुमा आबो आङो बिथांमोनखौ खावलायबाय। बिनानाव मिथिंगा नार्जारिखौबो आङो नैबे खावलायदों गावनि बान्थाखौ जाहाथे लाङो। मिथिंगा नार्जारि बिनानावनि मोसानायखौ मोजां मोननानै बान्था होदों आरो बे बान्थाखौनो लांफैनो थाखाय आं खावलायदों। माया बसुमतारी, सुकुमार बसुमतारी आबोदनि आफादगिरि नोंथांमोना साथामा फैनानै गाव गावनि आखाइजों हरनायखौ आं गोजोननाय मोनगोन। बेनिखायनो हरनो थाखाय आङो बिनानावनिसो खावलायबाय। गोजोन्थों। जोबोद जोबोद साबायखर, जोबोद जोबोद साबायखर। गोजोनबाय। दा नोंथांमोना गान खननायखौ लुगैबावदों ना बले मोसानायखौ लुगैदों? खावलायहरदो एसे।